Good evening everyone. लोगोफोर जोंहा दिनै फिसा माने फेमिलि पार्टी दं आरोना। मा फिसा बहुत गिदिर फैयाखै। दा आङो रङियानिफ्राय कक'आ फिथाइ लानानै फैनानै दासो मोनफैदों। ओमफ्राय दा आबैमोनहानाव फुराना न'आव आरोना जोंहा आदै उन्दै थायो नालाय बेवहाय माने जोंहा गासिबो न'खरनि फेमिलि गोजा दिनै ओंखाम गोरलै जानो नागिरदों नालाय बेवहायनो आं दा थांनो ओंखारदों। तनिष्कायाबो दंहैखायो, बिबौबो दंहैयो। दा फंबायाबो दुगैखांनानै थांबाय, आं दा दुगैखांबाय। मेंलायलायबाय ट्रेननिफ्राय माने कक'आ फिथाइ बोख्लायनाया। ना सायहैबाय, ना फिसा फिसासो सायदों दे आङो, गिदिरखौ सायाखै। मा ना लाबोदों? फुख्रिनि ना, गावसिनावनो दंखायो नालाय न'निफ्राय बोखांदों। आदसा, गासै खै केजि जागोन दा, गिदिरबो बोखांदों फिसाबो। आदसा, हांदोंना हायाखै? अनलाजों ना गोरलै मावा। ओइ थ' नायहैनोसै दायो, नायहैबासो मिथिगोन। चलौ नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। जानो लुबैथारबाय आं जाहैनोसै। चलौ हांसो बेदरखौ आङो बिदैल' सोलानानै संख्रि नांना चलौ लोगोफोर। संगासिनो नै। मा बेदर बे आमाय? अमा बेदर। संगासिनो मा दं? अनला ना एसे जागासिनो दं नै। ओंखाम गोरलै ओंखाम। बेयावलाय मा संदों? हा? खर' माथा? बोखारदोब्रा नायनोसै। माथो हालदैबो होआखैना? रुनाय जागोन नामा? हांनांगौसोमोन। अनेस्वरालाय? मा बुस्थु? मा जादों? मा जादों? अमा जादों। अमा बेदर? माथो गोसोमसो माबासो नामा? माबाब्रा मा होनो? बिथै। संग्राफ्रा नै संगासिनो। आइयाव नायहैनांगौ र' सोर सोर दं। बुरजा जाथारबाय नामालाय इसलाय ओंखाम गोरलैखो? मा ओंख्रि? हा? अमा बेदर। अमा बेदर? माथो ओंखामखौनो लायाखै नामा? हांसो खुमब्रा। ओमफ्राय? ना भाजा। अमा बेदर। आङो बांसिन जाबाय नायनाय। भामफैया हनै लागासिनो लादोंदां बेदरखौनो। हांसो लागासिनो लाखादों आङो। जायाबा बिहावनाव माबा सुनांगौ। अमा बेदर जायाखै ओमफ्राय नोङो? ना जाखाया? ना थोरसे लाखादों। नाय बिसिनि थोरसिया माबायदि महरनि, आंनि थोरसिया माबायदि महरनि, आं सनानि थोरसियाव मोनजाबावबायसो। बिहामजोनो बासिना होलाय। लागासिनो हाजोबायदि लाखादों ओमफ्राय। दे जाद' मादै। आं ना सुनांखादों नै। ओंखाम गोरान जा। आं जाखांबाय आरोना दहायनो। ओमफ्राय आं जानायखौ नोंथांमोनहा भिडिअ नुबाय थायासै। बिथिं मुहायमाया मिनिगासिनो दं आं भिडिअ जानायखौ। मालिकआ नैबेनो, मालिकआ बिसिनावनो जाफैदों जोंहा। लाङो बे आब' दनिस्कानि सोंनोबालाय होदो बैसानि आब'नि सोंनोसै दादामोननि आब'नि। ओंखाम जाबाय? जाबाय। मालिकखौ लायना फैनानै मालाय हारसिं जागासिनो। दे दिनैनि हाबाफारिया बोरै मा ओंख्रि खोन्थाहरदो एसे। अमा बेदर ओमफ्राय हांसो खुमब्रा, ओमफ्राय न'नि फुख्रिनि ना, अमा थावख्रि मोनथाम। मोनथाम। अमाया खै केजि जानायमोन? लाबोन 20 केजि जादों दां। देरख'नायखौ बुथारबाय। अमा थावख्रि। अमा थावख्रि। ओंखाम गोरलैनि जाखांबाय। ओमफ्राय गासैबो फेमिलि। हा? गासैबो फेमिलि। बे सोरनि दा? बे मादैनि। जाथ'वाखै मादैया। जाद'। जोंहा दिनै हिरामनावसो थानांसैलै न' गोदानाव। नै न' गोदाना बिसिना टाइल्स होजोब्बाय। नै बेनोमोन आरोना लोगोफोर आबैया, आफानि बिमा असे। आबैया गैला आरो जिउ जोब्बाय, आबौआबो गैला।